गाइस खुलुमबाय नोंथांखौ आंनि भिडिअ बयखौ फिन खेबसेबाव बरायबाय आं दा थांनो नागिरदों जोंहा दा थांनो नागिरदों माइ गायहैनो जा सान्दुं गोसाखा मानसिखौ नुलाया माइ गायै गायै गोसोम जालायलायबाय आंजों लोगोसे दंफायो नै सासे बिनानाव दंफायो गोलोमदैखौनो फुगारबाय खानायाबो गिसिसो रानथोंसै आरो नायदो जोंनि माइ गायनायखौ लोगोफोर बेसेबा सान्दुं गोसा दुब्लिया आयै जोमै गोथांथां नुलायनाय नै आयै नै ओमफ्राय खोथिया फुग्राफ्रा नै बेलाय आखाइ बिलाय बिजों मा जिंखाजों आलु नायलांबाय थादो लोगोफोर जामारबाय गावखौनो थुखैनो ओंखारबारबाय
बिमानियाबो फैबावबायसो गाफ्रामा खिथाहरबाय फागल थानानै खोन्थाहरगासिनो बिहा